आयौ दाउला गिसिबासो फैयो मैया दाउला गिसिबना फुख्रिखौ मा है बुवाय अन्थावना आबौ गासिबो साननाय माने जाजोबगोन आबैया दा आबैया नोंखौ बेनो आबै लाबबाय आंनि आबैया नोंनि आबैखौबो जागोन लासै लासै आयौ फौजि फैलायनायनि खोथा आखाइ न'खराव नङा होमबा बिमा जेबो नङा जिउ गोलाव जाथों साननाय हनाय गासैबो जाफुंजोबथों ना बेनिफ्राय आंनि भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन जोंहा फंबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि फादारा माने आसाम राइफलाव जब मावो मोजां मोनो जेरै फंबाया फौजिनि ड्रेस सानफ्रोमबो गानो आं सानोमोन आरो ना फंबाया मानो गानो बे ड्रेसखौ बेनिफ्राय आं कल खालामना सोंबाय फंबाय नों मा फौजिनिल' ड्रेस गानो होननानै बेनिफ्राय खोन्थाबाय नङालै जोंहा फादारा आसाम राइफलाव बेनिफ्राय आं ओरैबायदि गोजोननाय मोन्दों खोनानानै मिथिनानै बेनिफ्राय आं मोजां भिडिअ बानायबावगोन आङो बेनि अनगायै आलादा मोनसे आं भिडिअ बानायबावगोन बिसोरनि आइजो रायज्लायबावगोन आङो गोबां रायज्लायनो दंबायो दा दिनैनि भिडिअ बेयावनो जोबथ'थोंसै जोंना गासैखौबो जानांगौ गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेयाव जय हिन्द दा आङो जोंहा फंबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनियाव भिडिअखौ नायलांबाय था जोबोर इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ आबौजोंसो बांसिन रायलायगोन आं आबौजोंसो आङो खमलाखौसो होग्रोगोन फार्स्टआव आगैनो जों आगैनो दे बिमानो हो आबौआलाय सालथैया आबौ फैलाय आयौ आबौ आं नोंनो मोनसे बुस्थु लाबोदों आबौ नों बेखौ गान दे गानग्रो दे गानलाय आबौ गानग्रो बेखौ सालथैसो जायो आं थैबायलै आबौ बेखौ खुना गाननि दे आबौ बेखौ खुना गाननि जे आबौ बथलालाय बबेनिफ्राय ओंखारखो आबौआ गोरान लोंदोंमोन नामा आबौ गोरान लोंदोंमोन नामा माला लोंनाय लायबानो मोनो गोरानखौ खैथागायाव बे खाथियावनो दंफैयोना दा आबौ आं नोंखौ नायबाय थायोलै नायथारनांगोन आबौ आं नोंखौ जाहरनो ओंखारलै आबौ मानो होनब्ला आबौ जोंहा बिबौ गैलालै आबौ मिथिबायना जों जेब्ला क्लास थाखो 4 आव फरायोना आबौ होमबानो जोंनिया आबौ गानलाय आबौ नोंसोर बायदि आबौ गैया जोंना जों जेब्ला थाखो 4 आव फरायोना आबौ एबसुपिटिसिनि गुन्दुगुलाव जोंहानि आबौखौ गावनानै बेमार जानानै थैदों औ दा नोंसोरखौ नुबा दुखु मोनो आबौ मिथिबायना जोंहा आबौ बुंग्रा रावबो गैया जादोंना आबौ जादोंना जागोन आबौ गासिबो साननाय माने जाजोबगोन आबौ होमबा आंनो दा मा आबै सासे नागिरनो हरनांगोन आबैसो नांगौ आबैसो नागिरनो फैदों आं बेबो जागोन लासै जाजोबगोन जादोंना आबौ गसंलाय आबौ गसंलाय फैबाय नै जोंहानि आफा बायदिथारलै आबौआ आबौ दा आबैखौ मा खालामगोन आबैखौ आंनो आं बरमानि आबै सासे लासै बानायगोन ना सिलाय बांग्रासो बियो बे सिलाय बांग्रा माथो बै नों खोन्थाबाय थाग्राया नोंनो बेनोब्रा आबौ जियानो जा बे इन्टारटेनमेन्ट ना इन्टारटेनमेन्ट लायो इन्टारटेनमेन्ट नङा बेलेगसोमोन इन्टारटेनमेन्टसोमोन खोमा देनलाय औ ओमफ्राय इउटुबखौ माथो इन्टारटेनमेन्टनि भिडिअखौ नोंसो बानायना होदो आबौ आंसो बानायना हरदों फैसाखौ सोर मोनदों ओमफ्राय बेसो मोनो नों मोना थाइसेबो होआ मा ओरैनो समाव 10 थाखा लोंनो हरसै गोरान लोंनो ओमफ्राय गैला सालथेयानो बिदि नोंना गाव मोनजोबो ना सालथेयानो बिदि नोंना अन्थारा आंखौ अन्थारा एसेबो इउटुबखौ नोंसो बानायना दोंबा
इउटुबा आंसो बानायना हरखानाय आं हराबानो बे इउटुबाव थाखा सफैया थाइसे मोना आबौ हराबा इउटुबाव थाइसेबो थाखा मोना मोना बि ओमफ्राय नोंनो गोरान लोंनोल' होयो 10 थाखा बे 10 थाखा 20 थाखाल' ओमफ्राय जेबो गैथारा जेबो गैया आयौ अनथावथावनो आबौ गाननाय जोमनायबो गैला जेबो गैला बेनिफ्राय बे आबैखौलाय सालथै सोर लाबना फैनाय आबैखौलाय बे आबैखौथ' आं नायनानै अननानै मोजां खालामना होबाय दा बेनो आदर खालायजोबो गासिबो नङा आबैखौ नोंसो लाबना फैदो बे गावगाय नागिरना लाबनो रोङाखैमोन आबैखौबो बेफोर गोदो सोराव थांला खामानि मावो ना मावा मानसि आबै आबौ जेबो खामानि गैया बेहा औ खालि जानाय जानाय हजों बेराय नै दा नोंसोर फैबायना हा नोंसोर थांसैलायो जाबाय बबे समाव फैगोन फात्ता मोनला आरो फात्ता मोनला। गिलायलाङोलै आबौ आबौ बिदिसो बबे समाव फैगोन जेबो फाथा गैया फात्ता गैया आयौ बिदिसो आयौ दाउला गिसिबासो फैयो मैया दाउला गिसिबना फुख्रिखौ मा ओइ नों अर सायदोंमोन ओमफ्राय ओइ गेटखौल' फुङाव मैया फुङाव खुलिखानायखाय फैबायलै आबौ सोरांनासो फैयो आबौ सोरांनासो फैयोलै आबौआ एसां मोजां खोनायो मेगनबो नुयो आबौ मेगन नुयोना आबौ नुनाया एसे नुयो खिन्थु बारा नुला आरो बेदर नायो बेदरखौ अरनो हायो हायोना खिन्थु नोंनो मा बेदरखौ बांसिन जायो होनबा हांसोखौ जायो होद माखौ जायो माखौ जायो हांसो जाबाथाय नोंनि न'आव था हांसो मोनजाया मा जाया हांसो गैलालै बिपदसो बिपदसै जै आंनो हांसो बेदर होबाय हा नों न'आवबो थाया नोंबो थानो मोना बेसो आरो खोथाया अब्ला इन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ नोंसो बानायदो आंसो बानायदि सोर बानाया नों मोनसे चेनेल खुलिनानै लादोलै बुख्रा खाथेनाय मोनसे होद बुबाय अनथावथावना आयौ बिराद इन्टारेस्टखा जानांगौलै न'फोराव आंसो इन्टारेस्ट खालामो ना बेनि भिडिअखौ जागोन गासिबो साननाय माने जाजोबगोन आबैया दा आबैया नोंथ' बेनो आबै लाबबाय आंनि आबैया नोंनि आबैखौबो जागोन लासै लासै बै नों जौ लोंहैग्रा सालबारिनिया बुरैया नों जौ बाखि लोंहैग्रा बिनि फिसाजोखौ हरदो नामा बेनो दङ हरनो दङथारो जागोन गासिबो साननाय माने जाजोबगोन बेलाय आरो मा दं दंजोबो गासिबो दंजोबो ना गासिबो दंजोबो बेले आबौ ना मोजां मोनबायलै आबौ नोंखौ लोगो मोनना इदि आबौ थानांगौलै आबौ सोर भगबान आबौ ना जय शिव शंकर भोलेनाथ बेखौ सोर फोरोंनाय बेखौबो बेनि बे फाग्ला फोरोङो सोर फोरोंनाय जय शिव भोलेनाथखौ सोर फोरोंनाय बेनि फोरोंनाय आरो आंबो फोरोंनाय नोंसो फोरोंदों अ बेनिखायसो इउटुबाव नों फोरोंनाय होनना बुङो ना माथो इउटुबाव हाबहैजोबो ना गासिबो नों बुं होनना बुङो आं जय शिव भोलेनाथ बाबा होननानै जय शिव शंकर भोलेनाथ 10 थाखा 5 फैसा आराय फैसा बायदि होखाजोबो नालाय जायाखैना मा आबौमोन होमबा आबौआ फिसौखौ नोंसो गिदिर खालाममारदों आंनि फिसौ देरनायसो बियो नोंनि फुङावसो देरनाय आंनि फिसौआव देरनाय बेनिखायनोथ' सालथैबो जाबाय दा सालथैबो जाबाय दा जागोन सब जाजोबगोन साननाय माने जाजोबगोन अब्ला आबौआसो फोरोंमारदों ओम भोलेनाथ बाबा शिव शंकरफोरखौ थाइसे फैसा थाइनै फैसाखौ आबौआसो फोरोंदों आइया हरैसो दंहैयोदां नोंहाबो सियार लाना जिरायफैदोब्रा आबौ फै जिरायफै औ नोंखौ नङाबा आंखौ खेबाबाथ' उफाय गैखाया नोंसो फोरोंदों लाल साहाजों मुरिजों लोंहरसै नामा बे माबाखौ आर्मि भाइखौ गोरान लोंगोनलै आबौ गोरान लोंनांगौ औ गोरान लोंनांगौ नाङा दे न'
गोरानखौबो गरसेल' लोंनांगौलै आबौ बारा लोंनाङा Apa lagi? जोंहा ना गरसेल' उन्दुलांनो हानायनि दे बारा लोङा दे आबौ दे हामा दे बारा लोंनो Asyik. गरसेल' ओरैनो गारमायाव नांनायनिल' दे आबौ दे दे Di sini apa jaya lagi? है आबौ ओरैबालाय बोरै जानो Itu apa dah? आबौ इसेल' लोंगोन बुरजा लोङा दे आबौ दे Jai si wetang kau boleh. ना आबैबो मोनथोगोन आबै मोनथों आबैखौथ' नायना सरखानांगोन हरगोन क'क्राझारनिफ्राय आबैबो हरगोन Ya, juga. जाजोबगोन